हारसिङै दाजासै गोबां खोथा दङ रायज्लायनो नोंजों सना। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां गिबियावनो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि हामग्लायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोसो। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलां, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नैबे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों मिथि, नार्जारी, नमिता, ब्रह्म। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों संगीता सर्गियारी आरो बेसेश्वर बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना गावसोरनि इउटुब चेनेलाव फुल आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जास्टिस बसुमतारी आरो नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मिथिंगा खाख्लारि, जोदोब इस्लारि, सान्थिराम बसुमतारी, मिथि, नार्जारी, नमिता, ब्रह्म। नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों मिहिर आरो जास्टिस बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि जेबि फिल्म इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलनि नैबे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। जेन बिथांमोननि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो बिथांमोननि नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। दिनैनि नैबे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै।